Hello लोगोफोर नोंथांमोनखौ डिजिटेल आपडेट इउटुब चेनेलाव गासैखौबो फिन खेबसेबाव बे समाव गिबियावनो बरना लाग्रोबाय लोगोफोर दायो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट्स फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय लानानै फैदों लोगोफोर दा बे आपडेट्सआ जाहैबाय लोगोफोर नोंथांमोनाहाय जायफोरा लोगोफोर नोंथांमोना निजुत मयना आरो निजुत बाबु आसनिनि नोंथांमोनाहाय जायफोरा नोंथांमोना सिगांनिफ्राय नोंथांमोना फैसा मोनबोगासिनो दङ फाइनान्सियेल एसिस्टेन्स हिसाबै नोंथांमोना राङारि अनसुंथाइ मोनगासिनो दङ दा नोंथांमोननि बे राङारि अनसुंथाइखौ थाबैनो सोफिनसिगोन दे लोगोफोर माखासे जाहोननि थाखाय जोंहा बे निजुत मयना आरो निजुत बाबु आसनिनि राङारि अनसुंथाइनि फैसाखौहाय दोनथ'नाय जादोंमोन सोथ'वाखैमोन दा नोंथांमोनाहाय टटेल 5 लाखनिबो बारा फरायसा फरायसुलिफोराहाय जायफोरा रानिं नोंथांमोना फरायगासिनो दङ नोंथांमोना मोननो थांगासिनो दं लोगोफोर टटेल 300निबो बारा खौथि रां बाजेट जाबाय दे लोगोफोर बाजेट खालामखाबाय दा नोंथांमोना 5 लाखनिबो बांसिन स्टुडेन्ट्सफोराहाय नोंथांमोना निजुत मयना आरो निजुत बाबु आसनिनि राङारि अनसुंथाइखौ नोंथांमोना मोननो हासिगोन दे लोगोफोर बे मासावनो नोंथांमोना मोनगोन आगस्ट मासावनो दा आगस्ट मासनि माला मोनगोन नोंथांमोना बेखौ आं नोंथांमोननो खिन्थाहरनि दे लोगोफोर दा नोंथांमोना आगस्ट मासनि जोंहा दिनै 2 तारिख नङा होमबा लोगोफोर दिनै जोंहा 2 तारिख दा नोंथांमोना 6 तारिख जानाय लोगो लोगो नोंथांमोना 6 तारिख जानाय लोगो लोगो आगस्ट मासनि नोंथांमोना 6 तारिख जानाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय बे राङारि अनसुंथाइखौ नोंथांमोना मोननो थांगासिनो दं दे लोगोफोर दा नोंथांमोना निजुत मयना आरो निजुत बाबु आसनिनि राङारि अनसुंथाइखौ नोंथांमोना 6 तारिख आगस्टआवहाय मोनसिगोन 6 तारिख आगस्टनिफ्राय रेगुलार नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ बे निजुत मयना आरो निजुत बाबु आसनिनि स्कलारशिपनि बे राङारि अनसुंथाइ फाइनान्सियेल एसिस्टेन्सनि फैसाखौहाय आसाम सरकारा नोंथांमोननो सोना हरसिगोन लोगोफोर बाजेट खालामखाबाय दा नोंथांमोना थिगखौनो खोनादों दे लोगोफोर नोंथांमोना फाइनान्सियेल एसिस्टेन्स हिसाबै नोंथांमोनाहाय निजुत मयना निजुत बाबु आसनि स्कलारशिपनि राङारि अनसुंथाइखौ नोंथांमोना 6 तारिख आगस्टनि 6 तारिखनिफ्राय नोंथांमोना मोनफिनसिगोन लोगोफोर दा नोंथांमोना लोगोफोर निजुत मयना आरो निजुत बाबु आसनि फैसाखौ नोंथांमोना बेसेबां मोनोमोन नोंथांमोना कमेन्टआवहाय खिन्थाहरलायबानो जाबाय 2500 ना बेसेबां मोनोमोन होनबा लोगोफोर नोंथांमोना पार मान्थ जायफोराहाय डिग्री फरायगासिनो दं नोंथांमोना डिग्री रानिं नोंथांमोना डिग्री फार्स्ट सेमेस्टारनिफ्राय लानानै नोंथांमोना ग्रेजुवेट नोंथांमोना पिजि लेभेलसिम पोस्ट ग्रेजुवेट लेभेलसिम बेनिफ्राय जायफोराहाय नोंथांमोनाहाय हायार सेकेन्डारिनिफ्राय लानानै नोंथांमोना बिदिनो फरायगासिनो दं नोंथांमोनाहाय बेसेबां मोनोमोन लोगोफोर 1200 ना 1000 मोनोमोन ना बेखौ नोंथांमोना मिन्थिखायो ना लोगोफोर दा बेनो लोगोफोर नोंथांमोनाहाय मोननो थांगासिनो दङ दे लोगोफोर दा नोंथांमोना भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामनानै होलायबानो जाबाय जाहाथे बयबो मिन्थियो आरो बेजों लोगोसे नोंथांमोना दासिमबो गोबाङानो लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै दे नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय चेनेलाव एक्टिभ थाबाय थाबानो जाबाय लोगोफोर गोदान गोदान लेटेस्ट इम्पर्टेन्ट आपडेट्स स्कलारशिप बेबायदिनो स्किम्स जब्स एडुकेशन साइन्स एन्ड टेक्न'लजिनि नोंथांमोना भिडिअ मोनबाय थागोन लोगोफोर बे आंनि डिजिटेल आपडेट इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय देन लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ आं सिखिनियाव फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं सी यू अगेन बाय बाय एन्ड टेक केयार लाभ यू ऑल नाइस टू मीट यू